Good morning, children. मा गुड मर्निं ब्रा सार मोजां फुंसो बुङो। Roll call, please. Roll number 1, roll number 2. नाब्ला is present सार। मा नाफाम र'ल is नाम्बार ब्रा present, सार sir. सारि नंसो बुङो। मा गेसाव मोनामखोलै नोंसोरखौलाय? सार नाफामा खिदलादों। मा माथो जाबोयो खिदलालायनायलाय? सार आं सानफ्रामबो खिदलाखायो नाथाय दिनै आं नाफामखौ लाबोनो बावदों बेखायनो आंनि खिदलानायखौ नोंसोरो मोनामदों। मा बायदि स्कुलब्रा बेलाय खिनो हासुनोबो जायगा गैया सामफ्रामबो बेखायनो मामि पक' पेन्टसो गाननानै फैखायो आं। आंहा गाननो हायाना आंनि स्कुल पेन्टआ गासैबो आं गथ'निनोमोन गासैबो फिसा जाजोब्बाय। मामि पक' गानोब्ला पेन्टआ जिगोन आंनिया। मामि पक' गाननानै फैयो ना पेम्पार गाननानै फैयो बे नोंसिनि गोसोसैलै नाथाय दिनैनिफ्राय स्कुलाव खिलानो मोना। दे जागोन दे सार दिनैनिफ्राय खिदलाथारला जों।